खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग नोंथांखौ फैन गोसो बरबावबाय सय माजे भगवान महर लानसनाफोर दामुगाय ओमफ्राय ब्लग्सखौ फरा जोबोद नायलांबाय जाबाय हानाय माने इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो मैया हरावनो बग्रा जि आरो सोलायनानै दोनखादों नै सोमनानैबो दोनदों सोमबाय नालाय आरो माथोबाव नङा होमबा सोनाफोर माने फुङावनो एसे थाब सुनो मोन्थों साननानै आङो हराव सोलायनानै सुनानै सोमनानै दोनदों आरो ना गान्दु गान्दा बहनस्रांदों आङो सान्दुङानो बारा नांफैयाखै थेवब्लाबो बहनबाय सनाफोर एसेबाबो आइडिया मोनखाबायना दिनै गोजाननि आलासि फैनो नागिरदों आंनि आमायथु आरोना स' फैनानै एसे स्रां स्रां नुफैनांगोन एसे दुंबुर उन्दुफैनो मोननांगोन कम्बल सम्बलबो एसे लामस्रांनानै लाबाय नोजोरानो लामाथिंल' थांगासिनो दं आरोना टाइमखौ मोनथिबाबो आरोना माबोला सफैगोन दालाय होननाय बायदिसो जिखौ नों मानो सुनांगौ फिसाजोबो सुनो एक्साइटेड जाबाय नामा आंनालाय माइन्ड फ्रेश आरो मुडखौ फ्रेश खालामनो थाखाय एकदम गोमो बोराय साहा फुननानै लाबाय मेरि बिस्कुट मोननैजों ओमफ्राय ओरै दङ अन्थाव बाथाव नै बेयावसो जिरायगोननो खामफ्लाय होदोंमोन खामफ्लायाव फिउ आरोना गावनि पार्टिया मैया ओंखाम जानाया लेथ्रा जानानै दङ ओमफ्राय इथिं फिसालाया ओंखारगासिनो बाबा ओंखारगासिनो ना जल्दि ओंखारदो बारा समय गैला दे जेरै जानो जादो बिमा दङ साफा खालामनांगौआ न'आ सिबखांबाय बिमाया नाथाय दे सना दे नों बारा गोबाव बिदि थाबाय थानो मोननाय नंला नोंनि जरुरत जासिगोन आंहा ना मा होनो सोनाफोर बे बिराद गोदाननिफ्रायनो बेयाव जिरायगासिनो दङ बे गला आरोना हारसिंनो लोंथ'बावनोसै हे भगवान बेखौ मोखि सानगोन मोखां सुखांखाबाय आङो खाजल फोननाया मोजां सुजायाखै गैला एसेयावनो आरो डाबल खुसिनि बाथ्रा हाइलरि ब्लग्सनि फिसालायाथ' जोंहा आबौआ मैया हेपि बार्थडेमोन नङा होमबा बिसोरथ' गामियाव बानायहैदों जाय जाय बिनि ब्लग्सखौ नायदों नुखादों ओमफ्राय बोरमा बेदर बानायदों नालाय बेस्रा फिसाजोखौ स्कुलाव लाबोदों बिफाया साननै साननै खथि जायोना मैयाथ' खथि जाबायानो बेदर एसे लाना फैफालायबाय आरोना बिमादैनो सिबाय नै होलांबाय दा लागावनोसै ओमफ्राय आंहा गोजाननि आलासियाथ' आंना बेखौ जाया गारबाय मालाय थेंक इउ स' माच आफा आरो बिहामजो हाइलरि ब्लग हेपि बार्थडे टु इउ फिसौला सना आरोना लेंदोंमोन देसा थांनो हायासै स्कुला खथि जायो नालाय ओंखायनो थाङासै आरो आंना फुङाव बिदि लाबोनो हानाय खेमथाबो गैया हाद्राय जायो ओंखायनो बेना बिफा थानायखाय बिफाया फिउ लाबोब्रबबाय सोरनि फ्रिजाव जेरैहाय बिलाय थान्दा मोजां दंलायलायो आरोना बालथिंसे सोना हरफालायदों नै माला माल ओमफ्राय आं बारा केमेरा अन खालामबाय थानो हाला सनाफोर ओरैबादि लेखोर फेखोर सेखोर एकदम स्पिडाव मावनांसिगोन ओमफ्राय सासेना सानैया गैया होनदों आब' आं खामानि मावनायाव भिडिअखौनो लानो हाया थाब थाब खामानि मावनानै आं केमेराखौनो अन खालामनो हाया हे सनाफोर आंनाबो बेनो अबस्था स्पिडाव मावनांगौ खामानिफोरखौ बांसिन भिर खामानिखौ आंबो देखायनाय जाया मावला मावलि मावनानै लानानैसो एसे हालका फुलका खामानि दङबा बेखौसो शेयार खालामनाय जायो आरोना दा बेफोर मावनांगौखौथ' आं जेबो शेयार खालामनो हानाय नङा खिगुलायनाय खिफिन टाइम गैलायै मावनांगोनसो आरोना आरो सोरबा सोरबा कमेन्ट खालामो आंनि बै जोलैखौ आरोना गाबाबो मायाबो बिराद मोजां थायो ना आं जेसेबां भिर खामानि मावगोन इसिबांनो बेबो नारा नाथा गाबगु खुगु नै ओरैबादि दिगदार दा बुंसै आरोना ओमफ्राय आं बिदि गाबगु खुगु देखायबाय थानाय जाया आरोना सनाफोर नङाबा गथ' मानसिजों रावबो बिदि सान्थि मावनो मोनखाया मोनथिखायो आं केमेरा अफ सनाफोर खामानि सुरु न'आ एथ'बां मैला गैयामोन सनाफोर नाथाय आङो सुनो लुबैनानै सुबाय बिराद सक सखा खालामनो लुगैदों आं दिनैहाय गोसो जादों आरोना नाथायनि गेजेरजोंबाबो आङो एसे सक सक खालामनानै लाबाय आरो ओंखाम संग्रायाथ' ओरैनोबाबो सुबाय थाखानांगौ सामफ्रामबो ओमफ्राय बाखि नै बेफोरखौबो एकदम बिसिना सिङाव एरसोलायनानै सुहरबाय आङो मानसिया दांखोल होदोना जि खस्थ' जायो सिबनायावबो जा खस्थ' जायो आरोना हासिबखौनो बेसेबांबा गोलाव गन खानानैसो आङो सिबनायनि खालामनानै लानांसिगोन आरो उफाय गैया मानसि फिसाबासो फ्लं फ्लं हाबनो हायो खिन्थु जेने थेने सुबाय आरोना दांखोमालाय मा जानो आखालिनि बायदि नङा एकदम बोलो होसिनानै सुनायसो आरोना गोसो होसिनानै सुनाय मोजां खालामनो थुनाफोर आं मोजां खालामनो मोजां मोननानै नोंथां मोजांहाय ओंखायनो मोजां खालामनाय जायो गेजेर गेजेर गोलोमफुजोब्बाय आङो जानाय नङा थेवब्लाबो नोंहा जिरायनो थाखाय रेस्ट गैया ओमफ्राय ओरैबायदि दुखुनांथाव अबस्था एकदम नायदो खालि माने पियर खालि आरोना ओमफ्राय दालि थेमा सिन्थायनो खालि सेस थ' ओंखारबाय जाब्रा स्टाइलाव खालि दख'ना सिलोम सिलाखाय गानस्लायबायल' दख'नाल' ओमफ्राय गस्लायाबो बेनो
सोरबा सेरजों एरेबा माने गोलोमदै मोनामसोलायनाय खोमा आं मोनथिला आरोना एसे पारफिउम लागायबाय जेबो गैया सनाफोर इउ गैया इउ आया आरोना एकदम दोखो दोखो मोनबाय थेवब्लाबो उफाय गैया फैदो मा ओमफ्राय बेग बालायबाय मा आयु बेग बानानै लाजिलायबाय खारलांथारबाय बेग बालायबाय मालाय लोखि फुजियाव बायनायखौ आरोना सानसुनि थाखाय जेखौ नांथारगौ बेहायल' सिदा सिदि फैबाय आं मतलब जेराव फार्स्ट मोनो बेयावनो हाबबाय आरोना सनाफोर नै जेरावबो गोथौ गोलायाव थांनो हाला आङो समय गैला आधा केजि जानाय औ गुब्ला गुब्लि मोनफैफिनलायबाय गावनि फेभरेटखौ लानानै फैलायबाय नै दाख्लैसो बायासै बिथाङा सोंदोंमोन फोराननानै माबा फुख्रेमनायसो नांगोन नङा एवस्रो खालामो बिसोरो मोदोमलायो ओमफ्राय एवस्रोदों होननानै बुंदों आङो सान्दुंनिसो नामा मादै होनना बुंदोंमोन नालाय एवस्रोनायसो होनना बुंदों लागावनोसै दुन्दिया गोरलै बेनिफ्राय गावनि फेभरेट मैद्रु स्पिडाव लागावनोसै सुनाफोर समायाबो खाथि फैगासिनो दङ सबाय रुग'नानै लाबाय ओंखाम जानबाय बेनिफ्राय मैद्रुखौ एवनानै लाखानोसै आंबो बारा भिर खामानिखौ देखायनो हाया ओमफ्राय एसे हालखा देखायथाव हाहां जाबासो देखायनाय जायो आरोना सुनाफोर बाखिखौ बहुद स्पिडाव मावनानै लादों आङो हाला हालिनो खारै होनानै एसे सागंबो साबाय आङो नै दोखो जाबाय रुइनायालाय रुइखादोंमोन ओमफ्राय रेडि आधा केजिल'हाय सनाफोर थोयो जायो ओमफ्राय रेडि जाखाजोब्बाय नै संनोसैल' आरोना जाबाय माने उदाबा एसे खालि गैया नालाय एबार लागावनोसै मैद्रुआबो मोनबायानो होनजासै दिनै फास्ट फुडआवनो सेरलायगोन आरोना आङो ओरैनोथ' आङो सेरा मानो होनबा फिसालाया बिराद बासि जायो थ' गथ'फोरनि पसन्द आं बिराद संबाय दिनै आंहा गोजाननि आलासिनिसो पसन्द संगोन आरोना मोदोमलायनाय नै बेखौ बावजानो गिनानै लाखाथारबाय आङो नै दानो बावगोन आरोना होनो अबेसे दिनै बे नङाबाबो जायो दुन्दिया गोदै लाबोखादों नालाय सारायाव होबालाय माथो एसे बुरजा नुयोना ओमफ्राय मा होनो दाउ फिसालाया आरो माथोबावलै संनायनि उनाव बाव हारां हाथांसो ओंखारनाय मोनलायलाङो आङो गुनखौल' जानांगौ होननाय बायदि लानोसै खामानि हाख'वा जानायखाय समखौ दाथांथ' मोन्दों बेनिफ्राय सासे जौफैनांगौनि थाखाय समा थाब जाथों मोन्दों आरोना ओरैबायदि कनफिउजनावसो दं आंनि दिमागा अब्लाबो कन्ट्रल खालामनानै मावगासिनो दं हाबाफारिखौ आरोना ओमफ्राय सोनाफोर आं एसे अभार एक्साइटेड देखायफ्रांबाय नामा नोंथांमोननि सिगाङावहाय सोरबा आंखौ साननो हाखासिगौ लिराबाबो आरो कमेन्टआवहाय मा बिदि एफा एक्साइटेड जालायनांगौ नामा होननानै नोंहाल' बिदि नामा होननानै स' जायफोरनि पति परमेसफोरा आलदायाव खामानि मावहैयो गोबावजों खनसे फैयोबा बे एक्साइटमेन्टखौ माने एक्सप्रेस खालामनो थाखाय माने राव थाखाया आरोखि ना बेखौ जों बायदियासो मिन्थिसिगोन आरो दा सोरबा गोसो सिङाव खुसि जानानै थागोन देखायनो हानाय नङा सायावहाय ओमफ्राय आंहा दा नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय प्लेटफर्म बासिनानै लाबाय नालाय सुनाफोर ओंखायनो माने खुसिखौ जाहिर खालामनाय जायो आरोना स' बेयाव खुनु अभार एक्टिं गैया देखायब्रायनाय गैया जा आं जेरैबायदि खुसि जादों आं बायदि मानसिफोरा खुसि जायो बेखौसो नोंथांमोनजों शेयार खालामदों आरोना जायना न'आव थाबाय थाखाय बिसोर मोनथिनाय नङाना स' जोंना बे टाइपनि आरो गोमोदु एवनानै लाबाय नै सबायखौ हरनोसै सामब्राम गुफुर हरलाजोबखाबाय तेजपाताखौबो बावजानो गिनानै एकदम माबाखाबाय आरोना आङो एवफाखाथारबाय नै र' दा गोमो जागोन नै गोमो महर लाहांबायानो गोबाव बारग'नो दाउ गिसिजों गोमो जायाबा गगोन ना गोरानफोरजोंसो एसे सोमखेखेन थानाय मोनो आङो बेदर गोरानफोरजों नांगौ रोखोमनि जखानि दै होबाय सामब्राम गुफुर हाइजें होनायखौ आखायनानै हरजोब्बाय गोदौलाबाय थाथोंसैल' आरोना दिल है छोटा सा छोटी सी आसा दिनै गान खननोबो समय गैया दे सुनाफोर बिराद टाइमनि सर्ट जादों आरोना आङो गोदौबाय थाथोंसै इयो ओंख्रि गोदौगौमानिफोरखौ एसे दैखांनानै लास्रांग्रोनोसै खामानियाथ' जोबनो थाङा उखुल फुखुल बग्रा बग्रि सुनाय आंनो आखाइ फारनै नांगौ सुनाफोर आं स्पिडावसो मावनानै लागोन बे स्ल' मसन आंनि थाखाय टाइम गैया ओरै बुस्थुबो रोगादों आरो ओरैहाय ओंख्रियाबो माजि एरनांगोन मानो होनबा सबाइ ओंख्रिया मालाबा थालायाव सिथाबनाय जादों नङा होमबा सुनाफोर थिगैनो दङ सिथाबाखै एरखादों आंहा गोदौबाय थागोन
खामानि जोबाखै मुसाहारि ना गोबां खामानि बेफोरखौथ' सुस्लाबनो हायाखिसै जास्ट दहाय सान्दुङाव एकदम क्लाबदों आरो ना सब साफासो मैला बुस्थु माल गैया आंनाव बास आङो आयदै मैयानि दिनैनि खनस्लाबनो हाला आरो ना बास्केटावसो थिखांलाय दोनसै खिन्थु सुनांगौ नङा सक सका राननाय गोजासो आं बेखौ एसे उनावसो खननोसै दा बारा समय गैला सनाफोर आंना ओंख्रियाबो जाखिनि सबाय गथा गथि दंमोन नै गेब्लेबायानो मतलब जोबोद गोथाव मोदोमबाय आं दा आंनि देनानै लानाय आरो दुन्दिया गारनानै हरनोसै जाबायहाय ओंख्रि बासिनो रोंखाया आंना गोजाननि आलासिया नै आरो दा बन्द खालामबा लाथा जाबावगोन अभार लाथाबा मोजां मोनलाय लाङासो माथो औ सना दा जानाय नङा नों लागाव दुन्दिया बिराद मोजां मोदोमदों एसे सिगाङाव मालाबा खनसे लाबोनाया मोदोमाखैमोन आरो ना बेखौ नायदो वाव सोर हाबावनो आंनि ओंख्रिजोंलाय नै जारा लानायखौ देखायबाय साजों संनायखौ देखायबाय बेनिफ्राय मोननानै आरो साखिनानै देखायबाय आरो माथोबाव नै सनाफ्रा आंना साखिनायनि बे टाइपनि आरो ना माने बे आखायाव लाबायना आरो बे सोलायनायाव आरो आं दायो गोदान लुनाय नंला आरो ना आरो लुबावनोबाबो आं आखाइखौ सुगोन आरोखि स' मानसिफ्रा अजिब अजिब सा बुङो ओमफ्राय ओरैबादि रम रम गोथाव मोनजोब्बाय आरो ना एकदम रोदा रोदा खारलायनाय गोथाव मोनबाय गावनो गाव बाखोनाया मालाय सोरथो दंबावो नायदो जाबाय सनाफ्रा मोनबाय अके ओमफ्राय सनाफोर दा ब्लग्सआ गोलावद्राय जासिगोन गोजाननि आलासिखौ आङो बे ब्लग्सआव देखायफानो सानदोंमोन ओमफ्राय खुथुर खासारजों रांनानो ब्लग्सआ मोनसे जाखाबाय आंना जाखायो नालाय बेबायदिनो ओमफ्राय दा आं एकदम बिराद गोलोमबाय आरोना इसिबां टाइम गैया लुजस'नोसै ओमफ्राय जोंना टाइमा जुदि आं आगोल ओंखारनो हायोबा गबथब नेहैबाय थानोसै आरोना ओमफ्राय गोजाननि आलासिया जुदि आगोल सफैबाथ' माथो बुंबावनो बेहा जोंखौ गबथब नेनांगोन दा आङो ब्लग्सखौ दोनथ'नोसै दे सनाफोर गोजाननि आलासिनो आं बेखौनो संबाय जे सबायजों दाउ आरो मैद्रुल' आरोना ओमफ्राय दा पापर एवबाय एवसै ओमफ्राय मा खालामनो सनाफोर हाइलुरि ब्लग्सनि हरनाय बोरमा बेदरा एकदम मस्ला पाति लगायनानै दोन्दोंमोन आङो बेखौ हाख'वा मोनबाय ओमफ्राय बेखौ नायनोसै आं दाहाय संनांगोन बेखौबो बारा गोबाव दोनजानाय नङा संखाथारनांगोन बेबो मैयानि बेदरसो नालाय फ्रिजआव दोनलायलायनायसो बिसनाबो ओमफ्राय दा आङो ब्लग्सखौ दोनथ'नोसै जासिगोन आरोना स' जायफोरा आंनि बेखिनि एक्साइटमेन्ट जालायनाय भिडिअखौ नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो येस नोंथांमोना जायखौ सन्देह खालामदों बेनो स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय